बिदि सिखावखौ जोंनि बड'लेण्डआव जायगा होनो नाङा मेडाम। बे मानसिखौ आथिंखौ गोजौआव खाखोनानै खर'खौ गाहायाव दोननानै गुन्थुङाव दै लुनानै होनांगौ। थो जाम्बा, नों बोरै मिन्थिगौ बेखौ हिन्जाव बेफारि होननानै? ना नोंबो बेजों बिजनेस खालामखांबाय? गब्ला, नोंना बारा जाबाय। नङा सार, माने बियो भुटाननिफ्राय सासे सिख्ला खावनानै लाबोदों नालाय ओंखायनो सिखाव बुंदां। गब्ला, पुलिसा सोरनिबा बिथोन होनायावनो थोंजोङै मावग्रा नङा। पुलिसा बेखौ बिजिरगोन आरो साजा होनांगौखौ साजा होगोन, अनसायनांगौखौ अनसायगोन। बिनि फेमिलियासो बिनि फिसाजोखौ खावनानै लाबोनायनि केस होदों। नाथाय बे सेंग्राया बा बे सिख्लाखौ मानि थाखाय लाबोदों बेखौ सोर मिथिनो? नोंसोरो बिसोरनि न'आव थांनानै बेखौ दानो हमनानै लाबो।